खुलुमबाय नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं। दिनै जों माखासे गेदेर गेदेर टिकटकार्सफोरा मा जाखो आरो 59टा चाइनिज एप्सफोरनि नामखौ बुंनानै होगोन। अब्ला जों गिबियावनो माखासे चाइनिज एप्सफोरनि नामखौ बुंनानै होनोसै। आं नोंथांमोननो स्क्रिनाव होगासिनो आं फरायनानै नि टिकटक, यूसी ब्राउजार, शेरिट, क्लैश अफ किंग्स, लाइक सेन, कावाई, यूकेम मेकआप, हेलो बाइडु मैप, ओमफ्राय बेनि उनाव डु बेटारि सेभार, एमआई कम्युनिटी, सीएम ब्राउजार, रोमवी, एबुस ब्राउजार, भाइरास क्लिनार, क्लब फैक्टरी, वीचाट, ब्यूटी प्लस, न्यूज़डॉक, यूसी न्यूज़, जेंडर, ईएस फाइल एक्सप्लोरर, क्यूक्यू मेल, क्यूक्यू म्यूजिक, क्यूक्यू न्यूज़ फीड, भिगो लाइव, पेरेल स्पेस, मेल मास्टर, सेल्फी सिटी, एमआई वीडियो कॉल, वी साइन, वीबो, भिभा भिडियो, माइटू, डेन्जार नाम दंना लोगोफोर फाग्ला जालांगोन बिसोरजों 59टा गासै आरो दंबावो भिगो भिडियो, न्यू भिडियो स्टेटास, डु रेकर्डर, फल्ट हाइट, चासी क्लीनर, डु एप स्टूडियो, डु क्लीनर, डु ब्राउजार, हागो प्ले विथ न्यू फ्रेंड्स, कैम स्कैनर, स्वीट सेल्फी, वंडर कैमेरा, फोटो वंडर, डु प्राइवेसी, वी मीट, फाग्लालै क्लीनर मास्टर, बाइडु ट्रांसलेट, यू वीडियो, क्यूक्यू इंटरनेशनल, क्यूक्यू सिक्योरिटी सेंटर, क्यूक्यू लॉन्चर, वी मेट, वी प्लाई स्टेटस वीडियो, मोबाइल लिजेंड आरो क्यूक्यू प्लेयार। बेखिनियानो लोगोफोर 59टा चाइनिज एप्सफोरखौ जोङो बाहायगासिनो दंमोन। आं बांसिन जेंडारखौ बाहायोमोन जेंडार, ओमफ्राय मा दंबावो आं बाहायग्रा जेंडारखौल' बाहायो आङो जेंडार बाहायोमोन ओमफ्राय बेलेग जेबो बाहाया बेनि जेंडारखौल' बाहायोमोन। मोजाङानो जाबाय 59टा आसरित ना लोगोफोर चाइनाया ओरैनोबाबो गावसोरनि इनफरमेशनफोरखौ गुबुन हादोरजों शेयार खालामा आरो बिसोरो चाइनायाव एप खालामनानै जोंनि इन्डियायाव साप्लाय हरनानै जोंनि इन्डियानि पार्सनेल इनफरमेशन बा माखासे डाटाफोरखौ लिक खालामगासिनो दं नङा होमबा लोगोफोर लिक खालामदों होननानै इन्डिया गभर्नमेन्टआ सानदों नाथाय चाइनिज हादोरनि माखासे एप्स बनग्राफोरा कम्पानिफोरा रावनिबो पार्सनेल इनफरमेशन बा रावनिबो डाटा लिक खालामाखै होननानै बुंदों। दा मा जायो नायनोसै टिकटक एपआ फैफिननोबो हागौ बाखि 58 थांनानै टिकटकआ फैफिननोबो हागौ बेखौ एसे खबर मोननाय जादों। नाथाय बे टिकटकआ फैफिनमारगोन ना फैफिनमारा बेखौ जोङो रोखायै बुंनो हाया। फैफिननो हागौ फैफिनाबो जानो हागौ। दा नायबिजिरनाय आरो सावरायलायनाया सोलिगासिनो दं टिकटक कम्पानि आरो इन्डिया गभर्नमेन्टजों। लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि बेफोर एप्सफोरखौ गावनि मबाइलाव लाना दोनोब्ला आनइनस्टल खालामदो बा डिलिट खालामदो नङाबा माथो बिसोरनि एप्सफोरखौ लानानै ओरैनोबाबो जेबो मुलाम्फा गैखायानो मुलाम्फा जेबो गैया। जेंडारा एसे लाब दंमोन जेंडारनि थाखाय जोंहा एसे प्रब्लेम जासिगोन बेबायदिनो जेंडारफोर बायदिनो गोबां इन्डियायावबो लन्च खालामसिगोन लासैनो नाथाय थाबैनो मोननायब्ला मोजां जागौमोन। जोंहा एसे उसुबिदा जायो भिडिअफोर लानायाव भिडिअफोर डाउनलड खालामनायाव बेफोराव एसे उसुबिदा जायो आरोना दा बेनिखायनो थाबैनो लन्च खालामनांगौ जेंडारफोर बायदि मोनसे एप। दानिया फैदो अब्ला जोङो माखासे टिकटकार्सफोरनि खोथा सावरायनोसै। टिकटकार्सफोरा गोबां दुखु जादों आरो खायसेया मोजां मोनदों। नोंथांमोना गावनो भिडिअखौ नायनानै बुजिबानो जाबाय। आं माखासे गेदेर टिकटकार्सफोरनि भिडिअखौ नोंथांमोननो देखायना होनि बिथांमोना 2 मिलियन 3 मिलियन 5 मिलियन 10 मिलियन गाहाम फलोअर्स दंमोन। हेलो एवरीवन, थैंक यू सो मच फॉर 1 मिलियन फॉलोअर्स एंड आप लोग को तो सभी लोग को मालूम पड़ गया होगा कि टिकटॉक बैन होने वाला है। सो अगर आप लोग मुझे मिस करते हो तो इंस्टाग्राम पे फॉलो कीजिए। नोंथांमोना नुखांबाय जानो हागौ माखासे टिकटकार्सफोरा मा बुंखो मा माखो गासिबो खोथाखौनो बे हिन्दीनिसो भिडिअ नोंथांमोना हिन्दी बुजिखायो जानांगौ बेनिखायनो आङो एसे होनानै होबाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा। बेबायदिनो गोबां टिकटकार्स दंमोन मोजां भिडिअ खालामग्रा बिथांमोना दा मा खालामबावनो टिकटकानो बन्द जाबायबा बिथांमोना टिकटकजोंनो एसे एनै रां खामायोमोन नाथाय टिकटकजों बांद्राय रां खामायनो हाया। टिकटकजोंथ' जेबो मोनखायानो एक्सट्रा टिकटकजों नोङो ब्रेन्डफोरा प्रमोशन खालामनो होबासो मोनो माने नोंखौ मोनसे कम्पानिया बायगोन आरोना बे कम्पानिनि बागै नों भिडिअ खालामनांगोन। हमनानै ला फ्लिपकार्टआ नोंखौ बायबाय ओमफ्राय फ्लिपकार्टनि माखासे प्रडाक्टफोरखौ नोङो भिडिअ खालामनानै देखायनांगोन टिकटक भिडिअआव। बेबायदिनो फैसा खामायगासिनो दंमोन टिकटकारफोरा। जोंनियावथ' आरो टिकटकल' नङा लाइकिबो दं लाइकियावबो गोबां गाज्रि भिडिअ नुनो मोनगासिनो दंमोन। मोजाङानो जादों आंनिबाथ' गोबां मोजां जादों नाथाय खायसे फैसा खामायग्राफोरनि थाखाय गाज्रि जादों। लोगोफोर जियानो जादोंला बाय बाय।